नजर नहीं चुरा रहा सनम बदल के मेरी तुम जिंदगानी कई बदलना जरा सनम रोंला ससेखौ र' मा खालामनो आं फेसबुकफोरखौनो नायलाबायनोसै र' फेसबुकफोराव मा नुलाबायो नार्जि बुदांनि प्रफाइलखौनो भिजिट खालामनि आङो मा खालामदों बे फेसबुकआव आयौ दाउसो देलाय बेलाय माथो दाउसो देलायनि मोनफ्रोमबो पिक्चारावनो लाब रिएक्ट हरदों बेलाय नार्जि बुदाङा हा बा बे मोनसेयावबो गासिबाबो लाब रिएक्टल' माथो बेलाय बा र' सोंहरनो आं सोर बे दाउसो देलाया हेलौ नार्जि बुदां औ मा जाखो बुं बान्दारि औ बुंसोलायबावदों बेनिया बाबा रायलायनो बादोंबा बादों होननानै बुंखा मोजां मोनलाबा मोनला होननानै बुंखा ना मा फाल्टु खालामगासिनो दंलाय नोंलाय आंजोंलाय हा मा खालामनो सानदों नों आंखौ हा आंखौ बुजिया सानदों नों आंखौ जेबो बुजिया सानदों नोङो मा गोदाव सोराव खेबसेनो रागा जोंलाबायखोब्रा नोंलाय मा जादों मा जाखोसो होनदों नों दाउस्रि देलाय जादों दाउस्रि देलाय सोर बे दाउस्रि देलाया हा सोर मा जायो नोंनि दाउस्रि देलाय सोर दाउस्रि देलायमोनलाय अ आंनि बिब'सो जायो बियो ओमफ्राय मा जाखो माला बे नोंलाय बिब' ओंखारलायखो नोंहाथ' बिनानावसो दङ सासे ओमफ्राय बिब'आलाय अबेनिफ्राय ओंखारलायखो अबेनिफ्राय उजिब्रबखो नोंनालाय मोजां खिन्थानोबा खिन्था सोर बियो हा सोर बियो मोनफ्रोमबो पिक्चाराव लाब रिएक्ट होदों जे नोङो आसि बिमाबोथ' दिन्थिनो हायोमोन ना नों मानो लाब रिएक्ट होनांगौ बिब'सो जायोलै आंनि बिब'फोरनो लाब रिएक्ट हरनो मोना नामा हो बिब'फोरनो लाब रिएक्ट हरनो मोना मा एसे नेगेटिभ सानो नोंलाय सब खोथायावनो आंनि बिब'सो होनखाबाय दा न'आव थानानै नों बेफोरखौसो नायबाय थायो माने आंखौ हा जासुसिसो खालामबाय थायो नों आंखौ सोरजों मा खालामदों सोरजों मा खालामाखै हा बिथिं अफिसाव टेनसन आरो नोङो बिथिंनिफ्राय टेनसन हरबाय थायो आंखौ मा होनखो नों आं नोंखौ टेनसनसो होनाय जाबाय हा आं नोंखौ टेनसनसो हरो न'आव थानानै आं टेनसनल' हरो ना नों मोजांसो बुंदों नों अफिसाव थांनानै माने फेसबुक नायबाय थादों माने मालाय सिख्लाफोरखौ लाब रिएक्ट हरबाय थादों नों दाउस्रि देलायखौल' नङा नोंथ' सब सिख्लाखौनो लाब रिएक्ट हरदों नङा होनलाय हा नङा होनलाय आरो आंखौ नों बिदिसो होनबावदों नोङो नांगौबा आं नोंखौ जासुसिखौ नों खालामगोन थेवबा आं नोंजों थगायजाया मिथिबाय नोङो आंखौ मा साननानै लादों हा मा साननानै लादों नों आंखौ मोजां मोनाबा मोना होननानै बुंखाना आंबा नोंखौ थगाया माथो आं सोरबा सेंग्राफोरनो लाब रिएक्ट हरदों नामा बुंलाय आं सोरबा सेंग्राफोरनो लाइक हरफेरदों नामा आं रावनोबोथ' हराखैना आं नोंनोल'सो हरो हा ओमफ्राय नोङो उल्थानो बेलेग सिख्लाफोरनावसो लाब रिएक्ट हरबाय थायो आरोना ओमफ्राय फ्रेन्ड लिस्टआवबो सिख्लाफोरानो बुरजा माथो नोंनालाय माथो सिख्लाफोरानो दामा दामि गोजा जाबाय दे हापां आं अफिसाव थानानै नोंजों रायलायबाय थानो गोसो गैया उनाव रायलायहैनोसै आङो अफिसनिफ्राय गखांनानै आङो नोंनिसिम डाइरेक्ट थांगासिनो दङ मिथिबाय दा आंखौ डिस्टार्ब खालामबाय थाथ' नांला आं थाबैनो थांगासिनो दङ आं जेबो मिथिया जायखिजाया नों थाब फैनोबा फै सोर बे दाउस्रि देलाया र' नायगिरनो आं माथो मैथा फाग्लाया दाउस्रि देलायजों फ्रेन्ड लिस्टआव दङ र' नाम्बारफोर दंबायबायो खोमा बिहरनो आं हेलौ मैथा फाग्ला नोंथ' दाउस्रि देलायनि फ्रेन्ड लिस्टआव दङ नों बेखौ सिनायो नामा सिनायोबा बिनि नाम्बारखौ हरलाय रायलायहरनो आं दे थेंक इउ नाम्बारखौ हरनायनि थाखाय फन खालामनोसै आं र' फन हरनोसै आङो सासेथ' गावनाव सोंबा खोन्थाखानाय नंखाया मा जालायो बिसोर सानैया आं बेनावनो डाइरेक्ट सोंहरखानोसै आं मा होनो नायनि सोर आंनो नाम्बार फन हरलायखो बे दाउस्रि देलायखौलाय दाउस्रि देलाय दा नोङो आं फंसे खोथा सोंनोसो फन खालामदों आं नोंनाव मा सोमोन्दो दं नों आंनि बयफ्रेन्डजों नार्जिजों हा नार्जि बुदांजों मा सोमोन्दो दङ नोङो खिन्थालाय आंनो माबार मा सोमोन्दो थानांगौ जोंनालाय जोंहाथ' लोगोसो दा ओमफ्राय माथो जाखो आं जानायखायसो फन हरदों दा जायाबा ओरैनो फन हरगोन नामा आं नोंखौ हा ओमफ्राय नोंसोर सानैया माथो फेसबुकआवबो मेसेन्जाराव रायलायलायबाय थायो वाट्सएपआव चेट खालामबाय थायोनो आंनो मैथा फाग्लायानो खोन्थाहरजोबखाबाय मा सोमोन्दो दं नोंसोर सानैया हा मा सोमोन्दो दङ आं बेनि गार्लफ्रेन्ड नों मिथियोना मिथिया आंखौ जों सानैया बिराद गोबावनिफ्राय रिलेसनशिपआव दङ मिथियोना मिथिया नोङो हा मालायनि बयफ्रेन्ड सेनानै लाग्रा गावबागाव बयफ्रेन्ड बानायना लानो हाया नामा हा मालायनि बयफ्रेन्ड नोजोर होग्रा गावबागाव महर मोखां गैजाया नालाय मालायनि बयफ्रेन्ड सेना लाग्रा नङा होनलाय नोंसोर बायदि सिख्लाफोरनि थाखायनो जों गासै सिख्लाफोरानो बरना मिथिबाय मालायनि बयफ्रेन्ड सेखौग्रा मा खोथा बुंदों नों मा खोथा बुंदों मिथिया हसिया खुगाखौ दाबाय मिथिबाय खुगा दङ होननानै जेबो खोथा बुङा खुगा आंनावबो दङ मिथिबाय नोंनि बयफ्रेन्डआ आंखौ सिगां कल हरो नोंनि बयफ्रेन्डआ आंखौ सिगां मेसेज खालामो बेनिखायसो आं रायलायो नङाबालाय आंलाय माथो रायलायनोमोन गावबागाव बयफ्रेन्डखौ सामलायग्रो बेनिफ्राय जोंखौ बखि मिथिबाय बारा खोथा बुंनाङा बारा खोथा बुंबाय थानाङा नांनोबा नांनो फैखा बा आखलजों खुगाजों मिलायलायथारदों माथो नों आंनि बयफ्रेन्डखौसो दाय होबावबाय हा नों जुदि लाय होआबा आंनि बयफ्रेन्डआ लाफाखागौमोन नामा हा आंनि बयफ्रेन्डखौ नों दाय होदों दासो आंनि बयफ्रेन्डआसो दाय जाबाय गावहानो माबायदि मानसिखा गावहानो सिगां मेसेज हरग्रा बे गावहानो सिगां फन रायलायग्रा बे बेनिखायसो आंनि बयफ्रेन्डआ नोंखौ मेसेज हरखायो ओरैबाबो हौवाफोरालाय लाय मोनबालाय लाफाखागोनलाय नङा बारा खोथा बुंना आरो नांनोसो होनदों फै लोगो हमफै आंखौ लोगो हमनानै नांलायनोबा मानो सिरि थाखो दालाय मानो सिरि थाखो हा दा खुगायाव राव गैया जाबाय हा आमाथ' फनखौबो दाननाय गिखाबाय बियो आंखौ साला एदावना लायो बारा नुथोंलायलाय आं एबार खेबसेबाव नुबाथाय मा खालामहैगोन आङो नांनो लिंहरबाय माथो फनखौनो दानगारगारबायसो नार्जिखौनो फन खालामनानै आं बिनि फेसबुक पासवर्डखौनो बिनोसै आङो फोथायला आं बेखौबो